धेमाजि जिल्ला सिलाफोथार थायेन कलेजाव खुंफुंनाय बाथि आसाम फेनसाक सिलाटआव चिरां जिल्लानिफ्राय देरहासारनाय सा 9 गेलेगिरिफोरखौ दिथागिरिफोरा बिरहांगाव कमिउनिटि नब्लाङाव बरायदों। चिरां जिल्ला जानानै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिलाफोथार थायेन कलेजाव खुंफुंनाय बाथि आसाम नाङैनो फेसाक सिलाट बादायलायनायाव देरहासार जानानै सना, रुपा आरो ब्रन्जनि मेडेल लाबोनो हानाय गासै सा 9 गेलेगिरिफोरखौ सरकारनि हेफाजाब लायालासे गेलेगिरिफोरनि दिथागिरिफोरा बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव फारियै उजान बाजार दालाइ एबसुनि आफादगिरि, उजान बाजार गुदि इउपिपिएलनि आफादगिरि आरो बिटिआरनि गेलेमु नेहाथारि मुस्रि सनजित बसुमतारिजों लोगोसे ओनसोलनि रायजो-राजाफोराबो बाहागो लायो। गेलेगिरिफोरखौ बरायनायखौ जों मस्ट welcome खालामदों, माने गथ'फोरखौ उत्साह होनाय, जेरै गेलेनाय, जायहा गेलेनायाव मोजां मोनो बिथांमोना। दा स्पेसियेलि जोंनि पेनसाक सिलेटआव दं नालाय, जों स्पेसियेलि जों पेनसाक सिलेटनि कच हिसाबै जोङो जोबोद मोजां मोनदों। आरो माने दिनै जोंनिहाय नयजन गथ'फ्रा पार्टिसिपेट खालामदोंमोन। नयजनावहाय जोङो गल्ड मेडेल मोनबा लाबोनो हादों आरो सिलभार मेडेल मोनब्रै लाबोनो हादों, ब्रन्ज मोननै। टटेलि जोंना 11था मेडेल मोनदों। जोङो लांदोंमोन स्टुडेन्टखौ टटेलि नयजन। थ' जों बहुद गोग्गानाय मोनदों। आरो जाय गथ'फोरखौ जों गेलेनो थाखाय लांदोंमोन, बे गथ'फ्रा एकदम निउ, माने देर मासल' जादों। देर मासाव कमप्लिट एक्सारसाइस होनानै, कमप्लिट प्रेक्टिस होनानै बिसोरखौ दिनै बे चेम्पियनशिपआवहाय गेलेनो थाखाय आं बिराद माने उत्साह होदों आरोखि। दिनैहाय पसिबोल नङा बेयो देर मासजों गथ' सासे मेडेल लाबोनो हानाया। दस्रा टिचारफोरनाव सोंनो हागोन। बे देर मासनि गथ'आहाय बेवहाय पारफरमेन्स देखायनांगौआ बहुद सहस नङा आरो गोरलै नङा। थ' बे हिसाबै आं बहुद गोग्गानाय मोनदों। दिनै गारजेनफ्रानो निजा गावसिनि फैसा खरसा खालामनानै दिनै गथ'फोरखौ बरायनायाव बहुद हेल्प होदों। आंबो गोग्गानाय मोनदों। आरो लोगोसे समाजनि नैबे एरियायावल' नङा, जोंनि बिटिआर ओनसोल बा डिस्ट्रिक्ट चिराङाव जोङो दा जोङो बेबायदि खेलानि बागै जोङो उत्साह, माने गोजौ लेभेलाव लाबोनो हायोब्ला, माने भबिसतआव जोंनि उन्दै उन्दै फंबायमोनहा दिनैहाय गल्ड मेडेल लाबोनो हादों, सिलभार मेडेल लाबोदों जोंनि एरियायाव, नेक्स्ट बारावहाय जों साबसिन गेलेगोन बा जोंनि गथ'फोरखौबो जों सोगोन होननानै सानगोन गारजेना। आं बेखौनो आसा खालामो जे नेक्स्ट बारावहाय जों साबसिननिफ्राय साबसिन गेलेलांगोन। बेनि थाखायनो आं गथ'फोरखौ उत्साह होनायनि थाखायनो बेखौ दिनै बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। हाबाफारिनि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो सानदों, जों दाखालि 5, 6, 7 आरो 8 थारिख नभेम्बर खालि जों धेमाजि डिस्ट्रिक्टआव सिलापथाराव जानानै थांनाय पेनसाक सिलेट चेम्पियनशिपआव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बाहागो लाहैनानै जों गासै नयजनानो बाहागो लाहैदोंमोन आरो बेवहाय नयजन बाहागो लानानै गासैबो मेडेल मोनबोनो हाजोबदों। जों दिनै बिथांमोनखौ जों दिनै बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव आंखौबो हांख्रायहरनायखाय आं दान्दिसे नुजाफैदों आरो दिनै बे हाबाफारियाव गारजेनफ्राबो नुजाफैदों। जोबोद मोजां जादों, जाहाथे इयुनाव दानि बे गेलेगिरि बिथांमोना सिगांलांनो हायो, आवगायलांनो हायो। बिथांमोना बावहाय मोननै गेम जादोंमोन। मोनसे जाहैबाय फिफ्थ अल आसाम पेनसाक सिलेट चेम्पियनशिप आरो मोनसेया जाहैबाय फार्स्ट 20 अल आसाम 20 पेनसाक सिलेट चेम्पियनशिप। बेवहाय मोननैयावबो बाहागो लादों जोंनि गेलेगिरि बिथांमोना। फिफ्थ अल आसाम पेनसाक सिलेट दाव टेन्डिं होनो, बेवहाय टेन्डिंआवबो मेडेल मोनदों आरो 20 पेनसाक सिलेट चेम्पियनशिपआवबो मेडेल मोननो हादों। आरो लोगोसे बेवहाय मोनसे काटा श' जायो, बेखौ जोंनि पेनसाक सिलेटआव जोङो तुंगोल, रिगु, गान्दा होननाय जायो। बे मोनथामावबो बाहागो लानानै रिगु आरो गान्दायाव माबा तुंगुलावबो आकाश बसुमतारि होननाय बिथाङा सिलभार मेडेल मोननो हादों आरो 20आवबो मोनदों। बेखिनियानो। जोङो खोनानो मोनदों जे गोबां दिनै जोंनि माबायावहाय स्पर्टसफोर दं, खेला सानो बेनि सायाव? बिनि सायाव। जों मा बुंनो आसोलावनो गुबुन गुबुन खेलायावबो जाहाथे बिथाङा नोजोर होयो, जों बेखौनो खावलायगोन। बेनि अनगायै जों माथो बुंबावनो? आरो दा हयथ' बिथांनि नोजोराव हयथ' गोलैयाखैबो जानो हागौ गुबुन खेलाफोरखौ, ओंखायनो बिथाङा हयथ' बिदि सानना लादों। आरो जों सानो जाहाथे गुबुन गुबुन गेम जि अलिम्पिक रेकगनाइज गेमफ्राव बिथाङा जा नोजोर होयोबा मोजां जायो। मानो होनबा खालि भलिबल बा क्रिकेटल' नङा, मार्सेल आर्टआवबो जोंनि माने माबायाव अनेक मोजां मोजां गेलेगिरि दङ। मार्सेल आर्ट जेरै काराटे होन, टाइकान्ड' होन, बा दिनै पेनसाक सिलेटआनो होन, दिनै पेनसाक सिलेटनि गेजेरजोंबो जोंनि मानसिफ्रा माने इन्टारनेसनेल गेलेनानै मेडेल मोनबोनो हादों। आरो एसियान थांनाय 2018आव एसियान गेमावबो जोंनि आसामनिफ्राय बाहागो लाहैदोंमोनबाबो, इण्डियानि जानानै बाहागो लाहैदोंमोनबाबो, नाथाय मेडेल मोनबोनो हाथ'वाखै। आरो दा नेक्स्ट एसियान गेमाव हयथ' एसे मोजां पारफरमेन्स देखायनो हागोन, आं बेखौनो मिजिं थियो। आरो जोंनि इएम सारखौ जोङो जाहाथे बिथाङाबो जोंनि गेमफोरखौबो एसे नोजोर होयो, बेखौनो आं खावलायो।